बुंगा बोरै मोनसोलाय मा जाखो ओंखाम संदां नै होनो आरो लाइभ होगासिनो पाबजि बिजि मासे बिजि Ayo bala. नै बिजि गोजोन Hei. Wah, jambung sih. उनाव गारि दंबा उननिफ्राय गारि लाबोब्रा उनाव गारि गैया आं ओइयावसो गारनानै थांदोंमोन बेखौनो सारि नाम्बाराव बेयाव दोरोदखो एनिमाया बबेथिं दंमोनलाय राङापारायाव दं राङापारायाव नै फुंनि ओंखाम जायाखैनो माने संगासिनो दङ गेजेरावनो अनजालु बसुमतारी दङ मोजाङैनो नोंहालाय दङ समायना बसुमतारी बिदिनो आरो गेजेरावनो सोलिगासिनो मा बुंबावनो नै जोंनि ओंखाम संग्राया फुंखा राङापारानिनो थास'जों हाग्रानि थास'जों ना एम्फौ लाथा फ्राय एम्फौआ मोनदों ओमफ्राय नायाबो मोनसिगोन आरो थास'जों नाजोंबो मोनसिगोन अब्लाथ' दिनै दुन्दिया होबानोसो मोनबाय होनजाहैबाय आरो माने थावगोन अब्लाना फारामारिका मिलौ हाबलायनाय दिनै नायनोसै फुंखानि संनायखौ जाना नायदो दायो जाना नायनोसै नोंसोरबो ट्राइ खालामना नाय थावगोना थावा सान्दुङा मासे ब्रां ब्रां नुथारदोंलै बिराद सान्दुं जोंख्लाब मोदानजोबलायदों फुंनि ओंखाम मोनजायैनि मानसिया नै ओरै जाना दं मोनसिगोन र' बिराद आइटेमनि संदों नालाय बिराद आइटेम दं बिनि एसे गोबाव लादों संनाया ओरैनो फैबाय आंबो बेरायनो होननानै राङापारायाव गोदाव सोराव मोननायखाय लोगोफोरजोंनो आदामोनजों माने दंफैयो गासिबो मोजाङै आं नोंथांमोनखौ फिन खेबसे लोगो मोनफिनगोन उनाव दायो आङो लाइभ जुदि मोनसे फुटबल मेट्चआव थांनाय जायोब्ला माने आं सम मोनब्ला थांगोन थांनानै अब्लाना आङो लाइभ होगोन नोंथांमोना बे लाइभखौ
दायो बावनाङा आङो मथा मथि जुदि थांनाय जाब्ला आङो लाइभखौ होगोन आं थांब्ला थिनथा टाइमा थांनाय जाब्ला थांगोन अब्लाना आं लाइभखौ होगोन आरो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना नायनो दाबाव माने दिनैनि खेलखौ जोबोद इन्टारेस्टिं जागोन बायदि मोन्दों आं नायनो मोनब्ला आंनिबो मोजां जागौमोन नाथाय नायनोसै आं नायनो नाजागोन माने बिथिं थांलाय बिथिं फैलायनाय खामानियाव बिराद बिजि जानानै दं बिदिब्ला आं बे लाइभखौ दोनथ'नोसै बयनिसिमबो बाय